दिन Watwi Nokbar जे सिनी Kamalpur सब डिविजन अंदर जे नक बाय बेमानी ओमफ्राय आबरमति कक सालायगा सिनी SDM बाय रेस्पन्ड खालामनो माखा ओमफ्राय बबो क्राइटेरिया फुल डेमेज हाफ डेमेज किसे मिसे बायमानी आबरो बेबंनो बो केटागरियाव खमजांनाय आबरो सालायगा मनो साका जे ताबुक जे बाइजाक एकदम पूरा बाइसुक थांगा जे सिविल केमो तंग तंनाय दंनो बंनो फार्स्ट प्रायोरिटी दिनां थुन जे एकदम डेमेज थांबायखा ओमफ्राय आउन परे फार्दार जे किसे मिसे बाइजाक बंनो खालायनां थुन कोनो सालायगा बो काम रेस्पन्ड देखा ओमफ्राय जों साइमाका फुल डेमेज होगाय 1,20,000 माननाय ओमफ्राय ताबुक पुलिस सेकां 1,20,000 नि 15% ताबुक बंनो किसे मिसे सामुं खायनाय नबगै बंनो दावि रिजाकनाय ओमफ्राय भेरिफिकेशन कमप्लीट माने यागुलो हांगाय जे 15% दिवै जे बाकी तंमनि रां ओ रांनो बरक फुलफिल खालिनाय बसो जरा तो 20 लाख दाखिनो खालायनाय नै बलाय गाहामनो रेस्पन्ड माखा बरक गाहामनो सो मते केनो सावमा खालायनाय कारण के मो हाय जराव नक बायनाय रंनि बेलाय के खारि मासिजा कारण नक तंखाय सिंगलाना जरा फानो मानो नक से बाय थाङाखै बर तंनाय बंनो ककवान सुबै बेलाय के आंबो फैसा मिया मुइ दङ आबैनो सालबन बुमनो बंनि बागै खासिगै दङ तिनि कक सामनाय जागुलो तो बसाव म एक दिन बिसं खालायदों नै जोंके जरा माना सिनाय आगे म तो स्टेट गभर्नमेंट SDM नि तरफ থেকে आं पार्सनली आंनि तरफ থেকে बो आं आंनि PTDC तरफ থেকে बो आं खालायनो